नमस्कार खुलुमबाय मेहुआ ब्लका दस जेम्स मुसाहारि दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैगोन। बे भिडिअआनो जाहैबाय फौजिफोरनि हिन्जावफोरनि सायाव। फौजिफोरनि हिन्जावफोरा दिनै मानो बदनाम आरो फौजिफोरनि हिन्जावफोरखौ मानो नैथि दावहा नांगिरि होननानै बुङो, आं बेनि सायाव बुजायना होगोन। आरो बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द नमस्कार आरो आंनि बर' हारिनि फौजि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। मानो होनोब्ला आं फौजिनि स्टोरी लाना फैनो गोसो गैयामोन। दिनै माइबा मोनसे बायध'आव जाय बदनामखौ माने ओरैबायदि खोनासंथावा, उमुगनि हिन्जावा उमुग, उमुगनि हिन्जावा उमुग, उमुगनि हिन्जावा उमुगदो लाइन मारि बेराय, उमुगनि हिन्जावा ओरै, बेफोरबायदिया अयथासार खोनानाय जादों। नंमारगौ नामा? जोंनि बर' हारिनि फौजिफोरनि हिन्जावफोरा सोरबा सासे सानैया गुबुनजों बेफोरबायदि लाइन मारिनायखौ, गुबुनजों लाइन मारि खामायो, गुबुनजों बेराय खामायो, सोरबा नुमारदो नामा? आंनि कुइसन। आं डाउट जायो मानो एसेबां बदनाम होदो। आङो फौजिनि हिन्जावफोरखौ बुंनो थाङादि नोंसोरो खानाय हगार हगार देलायनानै खानाय बोनानै नोंसोरो एटिएमाव थाङो फैसा बहनो लाय, जोंनि बर' हारियाव बेखौबो बुङो। नाथाय आं नोंसोरखौ बेफोरखौ गाज्रि बुंनो थाङा। मानो होनोब्ला हौवा गैयालासे नोंसोर बेफोर बुस्थुखौ मावखानांगोन। गारिबो सालायनांगोन, बाइकबो सालायनांगोन, सब बुस्थुखौ नोंसोर मावखानांगोन हारसिंनो, नंगौना नङा? नाथाय जोंनि बर' हारियाव बेफोरखौबो बुङो, नाथाय आं बेफोरखौ खर' साया आरो आं बेफोरखौ बुङा। आंनि गुबै बुंनांगौआ बेसोदि फौजिनि हिन्जावफोरा मानो बदनाम, मा खामानियाव बदनाम जागासिनो दङ बेसो। आं मोनसे एग्जाम्पल होग्रोनि। आंनि खाथियावनो साथाम साब्रै फौजिनि हिन्जाव जमा लोगो लोंथिंबाय थायो, पार्टि जाबथिंबाय थायो। बेनिफ्राय सासेया ओरैबायदि बदनाम जालांबाय बे एरियायाव, उमुगा लोंथिं लोङै लोङै बे सासेखौ रावबो सिनायानो गैला। नाथाय बै साथामसोखौ रावबो सिनायाखै। बै साथामसोआ बे सासेखौ ओरैबायदि फानदो बे बुजिनानै मोनाखै मा होनना बुजायनो आरो, नंगौना नङा? आङो फौजिनि हिन्जावफोरखौ गाज्रि बुंनो थाङा। मानो होनोब्ला आंबो फौजि, आं नोंसोरखौ गाज्रि होनना बुंनो थाङा। आरो एसेबां फौजिनि हिन्जावफोर दङ, एसेबां खस्थ' खामानि मावगासिनो दङ हौवा गैयालासिनो। नोंसोरनो मावजोबनांगौ, न' लुनांगौ, हाजिरा होनांगौ, ओंखाम संनांगौ, गथ' स्कुलाव दोननांगौ, एसेबां खामानि सोरांनायनिफ्रायनो नोंसोरनिया खामानियानो जोबनो थाङा। फिसा गोदोर फैसा थाखानि इमान अफिसियेल खामानि, हौवानिबो खामानि, माने नोंसोर मावगोन नाया। आं बे खामानिखौ आं मिथिखागौ। बेनि गेजेरावबो मानो गासैबो फौजिनि हिन्जावफोरा दि गाज्रि, आं बेखौ मालाबा बुंनो थाङा। सोरबा सासे नङा सासे गाज्रि मावथारदों, बै सासेनि थाखायनो गासैबो खस्थ' मावग्रा फौजिनि हिन्जावफोरा मा जादों? बदनाम मोननो गोनां जादों। आरो आं बुंबावबाय, एसेबां फौजिनि हिन्जाव दङ, एसेबां खस्थ' खामानि मावो, न'आव थानानै सब खामानिखौनो मावजोबो, गाज्रिबो खामानि मावा, भुलबो मावा, गुबुनजोंबो लाइन मारिनो थाङा, गुबुनजोंबो फाल्थु रायलाया, ओरैबायदि स्ट्रङै खामानि मावनानै दङ सोरनिबा हिन्जावा। नाथाय सोरबा सासेनि थाखाय ओरैबायदि बदनाम मोनदों। आं सानो सोरबा सासेयाथ' 100% गाज्रि खामानि मावखाथारदो। मानि थाखाय रायजोफोरा, फौजि हिन्जावफोरा, बैफोरबायदि फौजिनि हिन्जावफोरा बैजो लाइन मारि, उमुगनि हिन्जावा बैजो लाइन मारि, बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बार खोनानो मोनबाय थायो? आं दिनै बेफोरबायदि खोनाबाय थानायनि थाखायनो नोंथांमोननि सेराव आं बेफोरबायदि भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना आंखौ बे भिडिअ लाबोनायनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा। मानो होनोब्ला आङो सानफ्रोमबो सैथो भिडिअखौसो लाबोगोन। बेफोरबायदि जानाङा, बेफोरबायदि बदनाम जानाङा होननानै। नोंसोरो फौजिनि हिन्जाव होननानै मालाबाबो दुरबल जानाङा। नोंसोर फार्स्टआवनो मा जायो मिथिबायना? दुरबल नोंसोरनि गोसोआ। आंना हौवा गैया, हौवाया बाहेरायाव थायो, आं सब खामानिखौनो मावजोबनांगौ, गथ' दोनैनांगौ, मा दोनैनांगौ, नोंसोर बेफोरबायदि फार्स्टआवनो नोंसोर दुरबल सानना लायो। आरो सोरबा नोंसोरखौ मा खालामो, सोरबा गाज्रि मानसिया फौजिनि हिन्जाव होननानै फार्स्टआवनो फौजिखा, उइकनेसखौ नोंसोरखौ नुखाबाय, बेनि हौवाया बाहेरायाव थायो, बेनि हौवाखौ बाहेरायाव थानाय नुनानै फार्स्टआवनो नोंसोरजों लोगो जानो नाजायो। बेनिफ्राय नोंसोरजों लाइन मारिनो मोनोब्ला बै हौवाया रावनोबो खोन्थायालासिनो मालाबाबो थाया। नोंसोर हौवाफोरखौ मालाबाबो सानना, सोरजोंबा लाइन मारिनो मोनखांनायनि उनाव बे हौवाया 100% खोन्थाखागोन। नाथाय सारा दुनिया मिथियो उमुगनि हिन्जाव आंजों लाइन मारियो होननानै। नोंसोर बे बाथ्राखौ मिथिगोन ना मिथिया? आं मिथिया। आङो बुंनो साना जाहाथे आंबो फौजि, आं फौजिनि हिन्जावफोरनि सायाव बेफोरबायदि बुंनो मालाबाबो साना। नाथाय बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों। मानो होनब्ला आंनि खाथियावनो बेफोरबायदि घटना जानानै दङ। दिनै सारा दुनिया बे हिन्जावखौ मिथिजोबगौ। लामा जुमाय लोंथिङो, गासैजोंबो रायलायो, गासैजोंबो गिदिंगासिनो दङ होननानै, हौवा गैया। अब्ला आंथ' बे बाथ्राखौ बुंखाथारनांगोन। गासैबो फौजिफोरा आंखौ गाज्रि मोननाङा,
आं आगोलावनो निमाहा बिखायो नोंसोर देखायनोसो नांगौ आंनि हौवाया फौजि बाहेरायाव थायो आं दिनै गथ'फोरखौ फोरोङो न' लुबाय मिस्ट्रि लाना हदाय नांथाबो नोंसोरनियाव मा जानांगौ स्ट्रंसो जानांगौ नोंसोर देखायनोसो नांगौ मोजां खामानि मावनानै आं हौवा गैयालासिनो बेफोरबायदि खामानि मावदों आं हौवा गैयालासिनो बेफोरबायदि मावदों नाथाय एसेबां बुरजा फौजिनि गेजेराव सोरबा सासेया बदनाम खालामनायजों लोगोसे गासैबो मोजां खामानि मावग्राफोराबो मा जादों बदनाम मोनफानो गोनां जादों आं बेखौनो सानो आं बेखौनो आसा खालामो जाहाथे जोंनि फौजिनि हिन्जावफोरा बदनाम जाया मालायजों गिदिंथिंनानै मालायजों पार्टि जाथिंनानै जमा जमा लोंथिंनानै सोरजोंबा हौवाफोरजों रायज्लायनानै सोरजोंबा हौवाफोरजों बेरायनो थांनानै जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि बदनाम जाया आं बेखौसो आसा खालामो गुबुन फौजिनि हिन्जावफोरा ओरैबायदि देखायगासिनो मालाय हौवा गैया होननानैबाबो मोजां खामानि मावदों गावबा गाव खामानियाव थांदों गावबा गाव बेरायदों गावबा गाव खामानियाव थांदों रावजोंबो खुनु माबायानो गैया मालाय न'खरनिजों थादों न'खरनि मानसिजों मिन मिलाप बरिया खामानि मावगासिनो दं नाथाय सोरबा सासेनि थाखाय गासैबो मोजां फौजिनि हिन्जावफोराबो बदनाम मोननो गोनां जादों बेफोरबायदिबा गासैबो फौजिनि हिन्जावफोरखौ नैथि दावहा नांगिरि होनना बुंनायनि मा लाब नोंसोर बुजि मोनदों ना फौजिनि हिन्जावफोरखौ नैथि दावहा नांगिरि होननानै मानो बुङो नोंसोरनि फिसाया न'आव थानो मोना नोंसोर फिसाय गैयालासिनो नोंसोर गासैबो खामानिखौ मावजोबो बेनिखायनो फौजिनि हिन्जावफोरखौ नैथि दावहा नांगिरि होननानै बुङो नोंसोर मोनथिगोन ना मोनथिया आं नोंसोरनो खोन्थानानै होबाय दिनै फौजिनि हिन्जावफोरखौ जेसेबां सन्मान होयो नों आर्मि मेडिकेलाव बेमार जानानै गोलैनानै थायो नोंखौ सोरबा सिभिल मेडिकेलाव मेदाम मोनगोन नामा नोंखौ रावबो होना आंनि आइखौ सरकारि मेडिकेलाव गारना दोनैबा आइ होनगोन नामा सोरबा रावबो आइ होना नाथाय आर्मि मेडिकेलाव नों गारनानै दोनै ओंखामबो दौगोन मानसिबो नांफाया ओंखामबो दौगोन सब बुस्थुखौ मावजोबनो हागोन आइ होनगोन गासैबो आर्मि डक्टरफोरा हिन्जावानो जा हौवायानो जा आइ होनगोन मानो होनबा फौजिनि बिमा अब्ला एसेबां सन्मान होनायनि गेजेरावबो एसेबां फौजिनि हिन्जावफोरखौ सन्मान होनायनि गेजेरावबो नोंसोरो आरो गावखौनो बुजियाब्ला आरो बेयाव बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैला आं नोंसोरखौ गाज्रि होननानै बुंनो थाङाखै जाहाथे गाज्रि मानसिनि नोजोराव गोलैनानै जाहाथे गाज्रि बदनाम मोना आं बेखौसो सानो दिनै आङो जेमसा एसेबां मानसिफोरखौ बुजायो नंगौना नङा दिनै गाबोन आंनि हिन्जाव गुबुनजों लाइन मारिग्रा जाबा बै लाइन मारिनो मोननाय हौवायाथ' आंखौ मिनिगोन माथो जेमसा मालायखौ बखिबाय थायो गावनि हिन्जावआ आंजों लाइन मारिगासिनो दङ होननानै नंगौना नङा बाथ्राया जेमसा गुबुनखौ एफा मोजां बुजायो जेम्सनि हिन्जावआ आंजों लाइन मारिगासिनो दङ ओरैबायदि लासिंसि जागोन जेम्सआ थांना थानायनि लाबानो गैया माने बेनिखायनो आं बुङो जोंनि बर' हारिनि गासैबो फौजिनि हिन्जावफोरा स्ट्रं जा हौवा गैयालासिनो खामानि मावनानै देखाय जोंजों दङ साउथनि नांलाय खमलायबो गैया न'आवनो थायो न'आवनो मायो ओरैबायदि माने इन्टारेस्टनि फेमिलिया फौजिनि फेमिलिया मानो होनबा साउथआव सरकारि साख्रि गैयाबानो जानो गोब्राब बेनि थाखायनो बिसोरो ओरैबायदि सन्मान होयो हिन्जावफोरा माने साख्रि गोनांल' जानांगौ ओरैबायदि मोजाङै थांनानै थायो ओरैबायदि मोजाङै रायजो जायो साफा सानैल' गाज्रि दङ आरो खिन्थु जोंनियाव ओरैबायदि बदनाम जानानै थांदों बर'आव बुंनो नाङा बाबा माबायदि खोनायो माबायदि बुङो नङाबाबो आरो जोंनिया बारा बुंखायो नंगौना नङा आरो बेनि गेजेराव एसे चान्स मोनब्लाथाय आरो नोंखौथ' गारखाला बेनिखायनो गासैबो आंनि लोगो फौजिनि हिन्जावफोरा स्ट्रं खामानि मावनानै देखाय मोजां खामानि मावनानै देखाय रावजोंबो फाल्तु खामानि मावनाङा रावजोंबो फाल्तु बेरायनानै फाल्तु बदनाम दाला रावजोंबो फाल्तु फन रायलायनानै फाल्तु बदनाम दाला आं होनखायो मानो होनबा आंनि एकदमबारे मेगन सिगाङाव दा मोनसे काहानि जाना दङ आं बुंथावथारा माने ओरैबायदि आं लाजिनाय मोनो ओरैबायदि डेन्जार मोनसे काहानि जाना दङ मोनसे फौजिनि न'खराव भगबानासो मिथिगौ आरो दा बे सासेनि थाखाय बेसेबां दुनियानि फौजिनि हिन्जावफोरखौ गाज्रि होनना बुंगोन दुखुनांथाव बेफोरबायदि मालाबाबो जाना जाहाथे रावबो गोरोन्थि मावा गोरोन्थि मावनाय आगोलावनो गावखौ सानग्रोयो गोरोन्थि जायगायाव आगान होनाय आगोलावनो गावखौ सानग्रोयो गासैबो फौजिनि हिन्जावफोरा आं बेखौनो सानो आरो जाहाथे बै मोजां मावग्रायाबो सासे फौजिनि हिन्जावनि थाखाय गाज्रि नाम मोननाङा दिनै आं माखासे फौजिनि हिन्जावफोरखौ नुदों एसेबां सोरबा मालाय दखना दखान होयो बिउटि पार्लार दखान होयो माने गावबा गाव आरजियो माने
गोबां मोजां खामानि मावनानै सोरबा आरजियो नोंसोर बेफोरबायदिबो आरजियो नंगौना नङा खामानिबो मावो हौवा गैयालासिनो खस्थ' खामानिबो मावो दखानबो होबोयो आरजियो बेनि गेजेराव बदनाम जानो गोनांब्ला आरो मा जागोन नंगौना नङा नोंसोरनि खामानिखौ मोजाङै मावबाय था खिन्थु बदनामनिफ्राय गोजान जा नोंसोरखौ बायदिसिना बुङो नोंगो बायदिसिना बुङो जोंनि बर' हारियाव मालाय फौजिनि हिनजाव खानाय हेगार स्कुटि लानानै फैसा एटिएम मालाय बख'नो बुंथो बेखौथ' जों फैसाखौ बख'खानांगोन नङा होमबा हौवानि फैसाखौ जों हिनजावा दाङाब्ला सोर दांनो बेखौबो बुङो जोंनि बर' हारियाव फौजिनि हिनजाव दादा मादैनि स्कुटि खानाय हेगारलायबाय खानाय बोना थांलायबाय बिब्दिबो बुङो नोंसोरखौ बेखौ नोंसोर खर' सानाङा बिदि बुंग्राखौ नोंसोर जेबो खर' सानाङा बे नोंसोरनि खामानि जानला मोनला मानसिजों हौवा गैया होननानै बेरायनो थांनानै बबावबा पार्टि जाहैनानै गुबुना नुनानै गुबुना हौवानो खोन्थाहरनानै बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मालाबाबो मावनाङा नाथाय गाज्रि खामानियावसो देखायनाङा लोंथिंनानै बबावबा लोंथिं ग्रुप जमा नांनानै लोंनानै बदनाम मोननाय बेफोरबायदि खामानि मावनाङा सेल्फ रेसपेक्ट नोंसोर गावबा गावनि रेसपेक्टखौ लाखि नोंसोरखौ ओरैबायदि सनमान होयो दुनियाया फौजिनि हिनजाव हौवा गैया होननानै नाथाय नोंसोर बेखौ बुजिनो रोङा नोंसोर गावखौनो दुरबल सानना लायो हौवा गैया सोरबा बुंबा हौवा गैया खामानिखौ हारसिंनो मावजोबनांगौ नोंसोर बेखौसो सानो बिब्दि नङा नोंसोरनि गोसोआ स्ट्रं जानांगोन नोंसोरनि उइकनेसखौ देखायनांगोन जेब्ला नोंसोरखौ नैथि दावहागिरि फौजिनि हिनजावफोरा बुंनायनि जेबो लाब जानाय नङा बेनिखायनो आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो गासैबो फौजिनि हिनजाव बिथांमोना आंनि बे बुंनायखौ गाज्रि मोना होननानै आङो आसा खालामो मानो होनब्ला आंनि मेगन सिगाङाव नुनायखायसो आं बुंदों मानो होनोब्ला दिनै सासेनि उनाव आरो गुबुन सासेया जाबावगोन बेसेबां बदनाम मोनगोन जाय सोरबा सासेया गाज्रि खामानि मावदों बेयावनो फौजिनि हिनजावफोरनि गाज्रि खामानिया जोबलांथों आं बेखौसो सानो फैनो गोनाङाव जाहाथे गासैबो बा फौजिनि हिनजावफोरा बेफोरबायदि बदनाम मोननाङा आं बेखौसो सानो आरो आङो बारा बुंनो सानला नोंथांमोना गासैबो गोरों गोजाखा गासैबो बुजिजोबखायो नाथाय आङो सैथो बाथ्राखौ सानफ्रोमबो बुंगोन सैथो बाथ्राखौ आं सानफ्रोमबो बुंगोन सैथो बाथ्रायाव आं बुंनो थाखाय सानफ्रोमबो ओंखारबोगोन मालाबाबो आङो मेगन मिसिबनानै थाया सैथोखौ आं सानफ्रोमबो बुंफोरना होगोन जाहाथे उनाव रावबो गाज्रि जाया आंनि साननाया बेसो नोंथांमोना आंखौ फौजिनि हिनजावफोरखौ जेमसा बिब्दि बुंबाय होननानै गाज्रि मोननाङा आं नोंथांमोनखौ बुजायदोंसो आरो आङो बे भिडिअ जोबोर हाखु दाखु जादों मानो होनब्ला टाइम गैयिनि थाखाय आं जोबोर हाखु दाखु आं माबायदि टपिक लादोंमोन आं बेबायदि बुंनोनो हायासै नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो आंनि बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आं सानफ्रोमबो आसा खालामो नोंथांमोना गावबा गावनि बिमा बिफाखौ मदद खालामदों आरो गावबा गावनि खामानियाव गावबा गाव मोजाङै मावगासिनो दङ होननानै आसा खालामो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द नमस्कार खुलुमबाय